Jene faraibah jeung gosowa jemene. Promote बर faraibah jeung gosowa jemene. Dipin बर faraibah jeung gosowa jemene. Ramjan Deibari बे फरायब्ला जों गोसोआव दुखु मोनो गबिन्द बसुमतारी फेरेंगा बिसोर फरायब्ला जों गोसोआव दुखु मोनो बिसोरबो साफा साफा लिदा खाम्फा बरिगिरि सन्तन ब्रह्म सोर खाम्फा बरिगिरि सन्तन ब्रह्ममोनहा बिथांमोन गैयाब्ला बिटिसि जाया पलिटिकेल राइट्स होनना बुंदों हा राजनितिक अधिकार बे राजनितिक अधिकारखौ बिथांमोन नङाबा मोना Sit sidel संविधानिक होनना बुंदों बे संविधानिक बुस्थुखौ बिसोर बानायदों सावरायनायनि गेजेरजों बेखायनो खबरदार जोंनो नांगौ जातिखौ खौसेथि इउनिफिकेसन नांगौ बावहाय इउनिफिकेसन जानो नागिरबा रायलायनो नागिरबा हा माखासे एकदम ससियेल मिडियायाव बुंफोरग्रा दङ ओरै जानोसै हाबि जाबि बखिलाबायसै खामानि गैया दामानि गैया माराखौ बायलै आथावथाव जायोना आरो मुलुग दायलाखौ दामथारजा बुंनाय सोरबा बेखौ होखागोन ना मुलुग दायलाखौ सिनायगौ बियो आंखौ होनलाय सोरबा लागायखानांगोनसो माराखौ बाबाय आङो थारमाने बिराद दुखु मोनदों मावनो हो लिडारफोरखौ सुस्थ' महरै साननो हो जेनेरेसनाव केप्टेनसि जानो हानाय लिडारशिप जानो हानाय जों प्रडाक्टसो खालामनांगौ सम जादों जोंहा जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय केप्टेनसि लिडारशिप लानो हानाय जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय समसो जादों बुजिनो रोंगोना रोङाखैफोरलाय साननायफ्रानो गासिबो एकदमबारे डिस्ट्राक्टिभ कनस्ट्राक्टिभ गैया बबे आदर्शखौ लानानै बबे पलिसिखौ लानानै बिलाब नाम खारि रायनो हादों सोर होदों अधिकारखौ एसे बयबो सोंखारिनाया मोजांलै सोंखारिनाया मोजां दिनैनिफ्राय आं खावलायदों जोंहा जातिखौ दालांनांगौनि खोथा दं जातिखौ सारा इन्डिया सारा पृथिबीराव बहुत जाति हिसाबै गायसनलांनांगौ दं जोङो आगानसे आगानै अलरेडि जों गायसननो हाबाय राजनितिक अधिकारखौ जों मोननो हाबाय आरो बेया थोआ बेजों साफिसियेन्ट नङा बेखायनो एकदम जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जानाखि बुंलांनाय जातिखौ गायसनथारनाय बे गायसननांगौआ जोंहा दाबो हाबाफारिया जोबाखै ओंखायनो जोंनो खौसेथिया दरकारिथार बेखायनो दिनैनिफ्रायनो आं आसा खालामदों बयबो जाहाथे इउनिफिकेसननि थाखाय खौसेथिनि थाखाय बयबो जाय जेरै हागौ ओरै खामानि मावलांगोन बिथां जोंनि आदा माने बिर खेलागानि दिनै